बुंथिगिरि सार आरो मेडाममोन, बिजिरगिरि सार आरो मेडाम, बेजों लोगोसे गासै थान्दै लोगो नोंथांमोन। आंनि मुङा बिरखां बरगयारी, दायो आरिमु जालिया नैथि खोन्दोआव बेंटल फरायसालिमायाव फरायगासिनो दङ। दिनैनि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बादायारि महरै आंबो सासे। दा होखानाय खन्थाइया जादों मोदै। बेखौ लिरदों ईसान चन्द्र मोसाहारिया। बे समाव खन्थाइखौ आवरायनो जागायबाय। दुखुनि बिलोगो सुखुनि बिहारि जाय, बेनो जादों नों मोदै सना आगै। दुखुआ नोंखौ आखाइ फायखननानै लिंहरो जेब्ला फै फै होनै होनै। मेगननि दरखौ ब्ला नोङो नारखावफैयो, जोंथि महरै नोङो र' नुजाफैयो। सुखुखौ नोङो नायनो हायै बादि बिहारि सानथारो, बियो फैबोला रोंगौल' नोङो खालि मेगन मोख्रेबनो। हे मोदै, सुखुखौ बिलोगो खालामनानै बियो लिंहरोब्ला थाबनो खारबोनानै गुफुर गावदां मिनिजि खिन्थिनानै नुजाफै दे सना नुजाफै। गोजोन्थों।